गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' माहारिनिसिम सिबिनाय आरो अननायखौ जासिग्रोबाय। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय देखाफाम खोन्दो आफाद दाफुंनायजों लोगोसे सांग्रांथि मेलजों लोगोसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल बेखौ हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि हिसाबै आलासि लिंहरनायलाय आङो नुजाथिफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसे बेखौनो जोङो हास्थायदों जे फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खोन्दो आफाद आरो दख'रा आफादफोरखौ लानानै जोङो बर' माहारिनि जि हाबा फैबाय थानाय माखासे मावनांगौ हाबाफोर दं, बेखौ जोङो खौसेयैनो मावलांगोन। आरो माखासे जोंनि जे भलुन्टियार मावबाय थानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गामि ओनसोलाव जोङो मालाबा जिल्ला आफादफ्रा आरो दख'रा आफादफ्रा थांस'नो हायाब्लाबो खोन्दो आफादफ्रा थाब थाबैनो गामिनि रायजोफोरजों साखाथियाव थानानै खामानि मावनो हायो। आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां, सानस्रि आरो सान्थौ, बुहुमाव बर' माहारिखौ मोनसे मास्टार राइज दानायनि जि सिमां, बेखौ जाफुंसार होनायनि सिमांजों जोङो धेमाजि जिल्लानि बिथोन बायदियै आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खोन्दो आफाद दाफुंनाय जादों। आरो दंबावो, दाफुंनांगौ मोननैसो दंबावो आरो जिल्लानि सिङाव दाफुंनांगौ। आरो फैबाय थानाय समाव जोङो गोग्गोमै मोनसे धेमाजि जिल्ला बर' माहारिजों दानायनि जि सिमां दं, फारफ्रोमथिंबो सोलोंथाइनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव, स्पर्टसनि बेलायाव, आबादारिनि बेलायाव, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो मोनफ्रोमबो जोङो गोग्गोमै जोङो एक्सपार्ट जागोनखौ मिजिंथिनानै नैबे माबाखौ हाबाफारिखौ लानाय जादों। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव आं बेखौनो खावलायनो नंदों जे जोंहा हिन्दुफोरनि मोनसे फुजा फोरबो फैबाय थादों, जेरै लोखि फुजा, कालि फुजा, दुर्गा फुजा, बिदिनो गोबां फुजाफोर फैदों। बै फुजाफोराव जोंनि बर' माहारिनि माखासे लाइमोन बा आइ आफा, बिदा फंबाय बा रायजोफ्रा जे जोंनि माखासे मेलाफोराव माखासे जौ जुवा, मा होनो, थास गेलेनाय आरो दाइस गेलेनाय, थिनफाथि थास गेलेनायफोरखौ जोङो मोनफ्रोमबो मेलाफोराव जों नुनाय जादों। बै मेलाफोरनि सायाव जोङो गोख्रोङै सोंखारिजों हायोब्ला बन्द' खालामनांगौ। आरो जोंनि गासै लाइमोन आरो फरायसाफोरखौ जोङो खावलायदों जे जों फैबाय थानाय बे दुर्गा फुजाफ्राव जि जौ जुवानि जि मोनसे मार्केट जायो बा हाथाय बाजार जायो, बेयाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा सांग्रां जानानै जों जौ जुवानिफ्राय गोजानाव थायो आरो जि थिनफाथि दाइस गेलेनायफोरनिफ्राय गोजानाव थायो, बेखौ आं जोंनि लाइमोनफोरखौ खावलायबाय। लोगोसे जोंनि आइ आफा, रायजो राजा गासैखौबो आं खावलायबाय जे जोङो फैबाय थानाय बे जोंनि हिन्दुफोरनि दुर्गा फुजा, लोखि फुजा आरो कालि फुजायाव जाहाथे जोङो आद्रियै जोङो रां रुफा जों बाहाया। आरो जोङो जोंहा आलादा धोरोम दंखायो, जोंहा जोंनि बर'फोरनि आलादा धोरोमखौ जों उनफ्राव सम फैब्ला जों गोग्गोमै फालिगोन। जाहाथे बै समाव दा जि थासारि, बे थासारियाव हिन्दुफोरनि जि दुर्गा फुजा, लोखि फुजाफ्राव थांनानै जोंनि लाइमोनफ्रा गावखौनो बावसोमहैया, बेखौ आं खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारि, जाय माने खोन्दोआ दालाय आफाद दानाय, बेबो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो हाबाफारि। आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि दख'रानि सिङाव दिनै नैबे हसंगुदि बर' फरायसालियाव देकापाम खोन्दो इउनिट एबसुखौ दादों। आरो बे देकापाम खोन्दो इउनिट एबसुखौ दानायजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गं 17 बर' गामिफोरनि मानगोनां आफादगिरि, नेहाथारि आरो बे गामिनि थान्दैफोर, लोगोसे लाइमोन आफादनि थान्दैफोर बिदि लानानै बेवहाय लोगोसे खोब मेहेर गोनां जादों दिनैनि सावरायनाया, जे जोंनि मोनसे समनि आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लाखौ दैदेननाय सासे बारग' आफादगिरि दमबुरु दैमारि आदा बिथां दंमोन। लोगोसे सिमेन्ट सापरि थानानि सिआइ दैदेनगिरि बिथाङाबो दंफायोमोन। आरो खोब मोजां जादों बे समाव दिनैनि जि सावरायनाय, बेवहाय जोंनि जि सोलोंथाइ, जोंनि जि सुबुं सांग्रांथि मेल, बेनि सायाव सावरायनाय जादों। जोंनो जे गोग्गो सोलोंथाइ नांगौ गावखौ दैदेननो थाखाय, समाजखौ सोलायहोनो थाखाय, जोंनि समाजा जे सांग्रां जानांगोन गावनि इयुन जोलैफोरखौ मोजां लामाजों लांनो, सुबुं सम्पद दिहुननो आरो जोंनि इयुन जोलैखौ थार आरो सैथो लामाजों दैदेनलांनो थाखाय जोंनि दिथागिरि बिमा बिफाफोरा, जोंनि समाजा, जोंनि गोरोंसाफोरा जोंनि इयुन जोलैफोरनो। बा जोंनि इयुन जोलैफोरखौ मोजाङाव जे इनभेस्टमेन्ट खालामनांगोन, बिसोरखौ जे मोजां सोलोंथाइ लाहोनांगोन, बिसोरखौ जे मोजां खामानियाव बाहायनांगोन, बे नोजोरजों दिनै सावरायनाय जादों। दिनै बारा गोबाव सम गैला, नै फुजा सम फैनोसै, दुर्गा फुजा। दा दुर्गा फुजायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा, जोंनि बर' माने सुबुंफोरा माबायदिहाय सांग्राङै जोङो थानांगोन, जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे फेग्रा मुवाफोरजों गफबना थाया, जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे बाइक सालायनानै, मबाइल सालायनानै गाज्रि खैसाराव गोग्लैया, बेबायदि गासैबो बाथ्राफोरखौ लानानै दिनै बेवहाय खोब मेहेर गोनाङै सावरायनाय जादों। आरो आं सानो बेवहाय दिनै गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानो मोननानै आङो साबायखरबो जासिदों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय। बिथांमोनखौ गिबियावनो बिबान मोननाय दैदेनगिरि फंबायमोनखौ आङो बरायनानै लाग्रोबाय जिल्ला एबसुनि जानानै। दा बेवहाय बिथांमोना जि गावनि बेसेन गोसा सम सोलोंनायजों लोगोसे फरायफुनाय समजों लोगोसे सिमेन्ट सापरि दख'रा इउनिट एबसुनि सिङाव जि इउनिट एबसु बेवहाय बिबान लाफैनायनि थाखाय, दा सोलोंनायजों लोगोसे जोंथ' सोलोंथाइखौ लानांगोनानो, बेजों लोगोसे जोंनि एबसुनि जि मावनां हाबाफोर, समाज फोसाबनायनि हाबा, सोलोंथाइनि हाबा, गुबुन गुबुन जेरै मावनां हाबाफोर दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय, दा बेवहाय बिथांमोना खोब मैखोमै बाहागो लागोन। आरो बे बिथांमोन दैदेननाय जिखिनि इउनिट, बे इउनिटनि सिङाव थानाय गामिफोर, जेंना जेंसिफोर, बे इउनिटनि सिङाव जानाय बे जेंना जेंसिफोरखौ बिथांमोननि गेजेरजों जोङो सुस्रांनो हागोन। बिथांमोननि नेतृत्वआव बा दैदेननायाव बे ओनसोला सांग्राङैनो थागोन। जोंनि बर' सुबुंफोरा, बर' जायगाया बेखौ जोङो हास्थायो आरो बेखौ बिसोरजों जों जिल्ला आफादाबो बाहागो लाफागोन आरो दख'रा आफादाबो जों बाहागो लाफानानै जोंनि समाजनि मोजांनि थाखाय, जोंनि बर' सुबुंनि थाखाय, बर' लाइमोनफोरनि थाखाय, बर' फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय, बर'नि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि थाखाय जोङो एबसु हिसाबै ज' ज' खामानि मावगोन। फरायसा आफादा जि थालांनाय देखाफाम खोन्दो एबसु दाफुंनाय बे हाबाफारिखौ जों दिनै मावफुंनानै लाबाय। बे हाबाफारियाव फारियै बाहागो लाफैनो हादोंमोन जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि टेनजिं बर' सारा, आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि साराबो बाहागो लाफैदों। आरो खोब गोजोनथाव बाथ्रा, मोनसे समाव आन्दिबाय लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बिबान मावबोनाय आफादगिरि बिबान मावबोनाय दमरु दैमारि साराबो जोंजों बाहागो लानानै खोब मेलनि बिबुंथिनि गेजेरजों गोबां माने मोजां बिबुंथि होलांबाय। आरो बे हाबाफारियाव जोंखौ जि मदद आरो सहजग होनानै जोंखौ मदद होबोनाय फारियै मोनथाम गामि, बे गामिया जाहैबाय हसं, 1 नं हसं, 2 नं हसं, लोगोसे सेरेन बर' नेपालि। आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय मोन 17 गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे लाइमोननि दैदेनगिरि बिथांमोन बे हाबाफारिखौ बाहागो लानानै खोब समायना रमायनायै आरो आब्रुथि गोनां खालामदों। आरो जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो खावलायनो लुबैयोदि फैबाय थानाय जि फुजा बोथोराव जोंनि लाइमोनफोरा, जोंनि जि दैदेनगिरि दिथागिरिफ्रा जि फुजानि नामाव जाहाथे सेरखाय बेरखाय माने गोदाव सोराव माने आब्रुथि गैयै आलाय सिलाय जानो नाङा, फुजाखौ मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जानानै गावनि न' फारसे मोजाङै गिदिंलांफिननो हायो, बेखौनो आङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय।